खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दं आं कमि दैमारि। रादाबनि समाव दं गाहाय रादाब। एबार कभिड-19आव उन्दै गथ'फोरनि देहायाव गोसारदों। आसाम सोरखारा गासै 1 लाख सुबुंफोरनो साख्रि थिसननायनि बाथ्रा फोसावदों। दानिया आबुं रादाब। एबार कभिड-19आ उन्दै गथ'फोरनि देहायाव गिख्रंथावै गोसारदों। सेथि गुथाल आरो नैथि गुथालनि गेजेराव दासिम कभिड-19आ 18 बोसोरनि उन्दै गथ'फोरनि देहायाव 96.67% गोसारनायखौ दासिम खौरां मोननो हादों। बे बिथिंखौ लानानै उन्दै गथ'फोरखौ बासायनो थाखाय थियारि जादों हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा। हरखाबै देहायारि बिफाननि मन्थ्रि केशब महन्त बिथाङाबो गथ'फोरनि जोथोननि थाखाय माखासे सुबिदाफोरनि लाहार-फाहार खालामगासिनो। बे बिथिङाव जेरै उन्दै गथ'फोरनि थाखाय गोदानै आइसिइउनि सुबिदा खालामनाय, गोदान अक्सिजेन सुबिदा थानाय बिसना आरो गुवाहाटी मेडिकेल कलेजआव आलादायै 300 वार्ड बानायनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बेजों लोगोसे बेबादिनो मोनफ्रोमबो मेडिकेल कलेजआव बेबादिनो सुबिदा खालामनो थाखाय देहायारि मन्थ्रि बिथां केशब महन्तआ बिथोन होदों। लोगोसे 40 आइसिइउनि सुबिदा थानाय सुबिदा खालामनायनि बाथ्रा फोरमायदों। आसाम सोरखारा गासै 1 लाख सुबुंफोरखौ साख्रि थिसननायनि बाथ्रा फोसावदों। आसामनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामनि माखासे इडुकेटेड साख्रि गैजायै 1 लाख सुबुंफोरखौ साख्रि थिसननायनि थांखि लादों। बे बिथिङाव माबे बिभागाव माबोरै साख्रि होनाय जागोन आरो बेसेबां पद खालि दं बेखौ नायनानै खालि जानाय पदफोरनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेनि सोमोन्दै आजान्ता निउयर्क आरो गुबुन गुबुन गेदेमाफोरजों आफादाव सावरायगासिनो। बे रादाबा आसाम रायजोनि माखासे साख्रि गैजायै गोरों-गोरा सेंग्रा-सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव जानानै फैदों। बांसिनै सोलोंथाइ बिफान आरो हेल्थ डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारनायनि बाथ्राखौ मोनथिनो हादों। दासिम बेफोर खालि जानाय पदफोरखौ आबुं खालामनो थाखाय साख्रियाव थिसननो बे गिख्रंथाव कर'नानि समाव माबायदि एग्जाम आनजादफोर लानाय जागोन बेनि थाखाय सावरायगासिनो दं।